नोंथांमोना थांनानै नुना मिथिबाय जानांगौ दा जों बे बाथ्राखौनो बुंनो सानबावो जों गिबियावनो बहुत बाथ्रा बुंबोबाय गुबुन हारिजों दा थगायजा बायदि रोखोम गोथाव राव बुंनानै गोदै राव बुंनानै खामानि होगोन होननानै बिदिनो बहुत मानसिखौ थगायना लांदों सोरखौबा फानहैदों सोरखौबा गाज्रि खालामदों আপুনি তো জানিব লাগে এনেকা माइकिবিলাকৰ आंनि बे RTN BODO बोसोन सोलायनायनि गेजेरजों नोंथांमोनखौ बरायबाय आरो जोबोद गिदिर खौरां नोंथांमोननो आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो एसे मोजां गियान होनो सानो बा नोंथांमोनखौ गोख्रों जानो थाखाय आं बुंनो सानो आं रावनिबो खहा जानाय बरबाद जानायखौ आं लुगैया बयबो मोजाङैनो थायो आरो बयबो गावनि लामायाव मोजाङै हान्थिनो हायो आरो सोरजोंबा थगायजानाय सोरजोंबा बिदिनो जानला मोनला खालामजानाय बेफोरबायदिनिफ्राय एसे गोजानाव थानो आरो गावखौ एसे मिथिनो नाजा आरो सोरनिबा बुंनायजों सोरनिबा फोरोंनायजों मालाबा गावखौ दा फासिनानै बा गावखौ गब्र'नानै दाला दा नोंथांमोननि गेजेराव बेखौनो बुंनो सानदों बिकिउ बसुमतारी पेजनिफ्राय नोंथाङा आंखौ गाज्रि मोननाङा नोंथांनि मुंखौ लानाय जादों बे पेजनिफ्राय मोननाय जादों आरो बेफोरबायदि जाथाय नोंथांमोना आं फरायना होलांगोन नोंथांमोना स्क्रिनावबो नायबानो जाबाय बेयाव बुंदों दुखुनांथाव जाथाय सासे बर' हिन्जावखौ हारेश्वर बानिया बापु मुंनि दुथां आखुनि हौवाया लांखारदों लोगोसे हिन्जावजों सासे 5 बोसोरनि उन्दै फिसाजोबो दंफायो दा क'क्राझार आरो बेंगालरनि सानैसो बर' लाइमोनफोरनि गोब्राब नाजानायनि थाखाय हमनो मोनबाय आरो पुलिसनि आखायाव गथायनायबो जाबाय आरो मोनथिनो मोनबावदों दि हिन्जावफोरा लोगोआव आरो 2 दंफाबावो होननानै दा उन्दै गथ' फिसाजोखौ बै 2 हिन्जावजों लोगोसेयैनो गंसे बेंगालरनि हटेलाव दं होननानै मोनथिनो मोनदों नोंथांमोनहा बे सुन नायबानो जाबाय बेफोरबायदि बाथ्राखौ आं सिगाङाव गोबां बाथ्रा बुंबोबाय थादोंमोन नोंथांमोन दा आंबो सुंद' एसे बुंना होनो सानदों आंबो बाहेरायाव थानाय आंबो बेफोरबायदि जाहोनफोरखौ एसे एनै मिथियो माब्रै होनबा आंबो सेनेयाव थानाय खामानि कम्पानियाव खामानि मावना फैनाय मानसि आरो दा एसे आंबो खोना मोनबाय थादों जोंनि एलेखानिफ्रायबो एसे सोरबा माने कन्ट्रेक्टरनो बिदिनो मोजां बाथ्रा बुंनानै गोदै रावजों मानसिफोरखौ बुरखा लाङो नाथाय मोनसे बाथ्राया बेनो सोरबा नोंथांमोननि गामिनिफ्राय बै जायगायाव मावखानाय मानसि दंब्ला बैसोरनावसो खामानिया मावनो हाथाव बा मावनो हायै बा खामानि मावनोथ' आइजोफोराबो थाङोबा हौवा मानसिफ्राबो थाङोबा सिख्लाफ्राबो थाङोबा सेंग्राफ्राबो थाङो नङा होमबा गारि फ्रि होगोन जानाय लोंनाय फ्रि होगोन थानाय फ्रि होगोन बेफोरबायदि गोदै रावजों बुंनानै लाङो खिन्थु गोजाननि हाजोखौ नाहरनानै समायना नुहुरोब्ला थांनानै नायोब्ला हख्ला हख्लि गोजौ गाहाय नङा होमबा बेनिखायनो दा आं बुंनो सानो गामिनि सोरबाफोर दङब्ला फन हरनानै सोंहरनांगौ खामानिया मोजां मावनो हागोन हाया बेफोरखौ एसे मोजां सुलु लाग्रो ओरैबायदि मोनसे बाथ्रा कन्ट्रेक्टरनि सायाव बुंनाय जायो जायफोरा बेफोरबायदि गाज्रि खामानिखौ मावनो नाजादों नङा होमबा ओरैबायदि जायो जे बै मेनेजारा बे कन्ट्रेक्टरनो फैसा होनो डिमान्ड खालामो आरो बियो मानसि नांगौ होननानै बुंबाथाय बै कन्ट्रेक्टरा हय गामिनिफ्राय बोखांनाय हय जायगाफोरनिफ्राय मानसि नागिरनाय खामानियाव सोसननाय खिन्थु नोंनि मावनो हागोन हायाखौ मिथिया बेयो माने गावनि फैसाखौल' खगा सानानै मानसिफोरखौ बेफोरबायदि खालामग्रा दं जों खालामजादों आंबो खालामजादों आरो माखासे जोंनि लोगोफ्राबो खालामजादों आं खेबनै खालामजादों बेंगालर साइडआव खालामजादों आरो ओरै चेन्नाइआवबो खालामजादों दा मुंखौ लानाय जाबाय होमब्लाबो जायखिया बेफोरबायदि मानसिनि गोदै राव बुंनायजों मानसिफ्रा दाफासै आरोना माने गावनि जा मिथिनाय बादि थानाय सुबिदा गैयै बेखौ माने गामिनि मानसिफोर थायोब्ला मोजां सुलु लाना थांजायो आरोना आरो आइजो मानसि बेफोरबायदिनो गोदै राव बुंनानै लांगोन गोजानाव नोंसोरखौ आरो मा खालामो हय फाननोबो हागौ नङा होमबा हय आरो नोंखौ हय मोजां मोननांगौ दं गोसो सिङाव नोंखौ थगायनाबो लानोबो हागौ बा नोङो बायदि रोखोम आजिखालि मानसिखौनो फाननानै जानाय जानो हमदों मिथिबायना आरो बेबायदि लकडाउन बोथोराव आरो बायदि रोखोम जाहोनखौथ' नोंथांमोना मिथिखागौ बयबो निउसाव नायबाय थाखायो नङा होमबा आरो बेफोरबायदि गोदै रावजों दा गावखौ गब्र'नानै दाला आं हले बुंखाथारो एकदम बेफोरबायदि बिदेशआव बा भारताव थानाय मानसिफ्रा बेफोरबायदिनि थाखाय गोबां बायदि रोखोम खालामो दाखालिबो जानानै थांबाय गुवाहाटियाव 2 सिख्ला आरो सासे बर' सासे असमिया कन्ट्रेक्टर बादिबो नङा बिसोरो माने बिसोरो नोंनिफ्राय फैसा जागोन आरो बिसोरखौ रुमखौबो नागिरना होगोन बुंगोन खामानिखौबो नागिरना होगोन होनना बुंगोन ओमफ्राय फैसाखौ आखायाव लाग्रोनानै फैसाखौ लाना खारो उनाव खामानिबो होआ जेबो होआ मानसिखौबो सिनायनो हाया बिदि खालामो बिसोरो बेबादि मानसिबो दङ दाखालि गुवाहाटियाव जानानै थांबाय बेखौ आं मोजाङै रोखा होला खिन्थु दा बिसोर बे पुलिसजों हमजाना पानिसमेन्ट होजाबाय आरो बिनिफ्राय बिसिख्लासा सानैयाबो रैखा मोनबाय आरोना दा बेनिखायनो दा बिदि ओमफ्राय बेफोरबायदि जाथाय जानायनि थाखायसो आं बे भिडिअखौ लाना फैनाय जादों आरो नोंथांमोन मोजां खबर मोजां मिथिबा थां आरो बेफोरबायदि मोजां गोदै रावजों दाथां खनले बुंबाय थादों नोंथांमोन खिन्थु गोजाननि हाजोखौ समायना नुयो होननाया खिन्थु गाब्र' होनैसो जायो दे ओंखायनो आं डाइरेक्ट बुंखाबाय नोंथांमोननि गेजेराव दा बेनोमोन नैबे जाथाया
दा भिडिअ ससे क्लिप होगोन आङो दा बेयावथ' क्लियारलि माबाखौ मिथिजोबाखै होमब्लाबो बेयाव जा पस्ट खालामदों आरो खोनानायाव दाखालि खोनाखादोंमोन आं होमबाबो बेयाव दा जाखिनि पस्टखौ नुबाय नोंथांमोननो होबाय आरो ससे दा बेखिनिखौनो बुंनानै नोंथांमोननिसिम बिदाय लाबाय। আপুনি তো জানিব লাগে এনেকা মাইকীবিলাকৰ লগত কিবা কৰিলে জলদিকে অসমৰ এছ'চিয়েশ্যন মানুহবিলাকৰ লগত কণ্টেক্ট কৰিব লাগে। এতিয়া আপুনিহে ফাঁচিব। ই গাঁৱৰ কাৰ লগত আহিছিল কাৰ লগত আহিছিল ই আৰু বেলেগ বেলেগ গাঁৱৰ পৰা আনে আমি দুজনী এতিয়া ইয়াৰ বাচ্চাক লাগে আছে मैंगलोर में सर ये झूठ बोल रहे हैं और भी दो लोग हैं एक साथ नहीं है ये लोग मैंगलोर से मैं बुलाया फोन करके मेरा भाई को शादीशुदा है वो दोनों भी इसको थोड़ा चौंकना है। ऐसा गांव का लड़की लोग को शादीशुदा लोग को फंसा के लाने वाला ऐसा है सर। हाँ क्या है क्या नहीं ये देखेगा ना लोग आप लोग ऐसे अभी दो भी लड़के लोग हैं। गोपाला हिंदी बाहर है